गोनां रायजो राजाफोर नायनानै दिनै 1 मिलियन जाबाय। हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आङो बिराद गोजां बोथोर नालाय न' लोगोफोर गोजांखागोन। ओमफ्रायो दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों, माने जों सानैया मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जागोन मा होनोमोनलाय मथु रिएक्सन भिडिअ न' रिएक्सन माने दे नों खिथाना हो, आंना बारा सालाय गिदिङालै, आं बर'फोरखौनो बारा मोजां रायलायनो रोङा आरो इंलिस सोदोब बावायो। माने जोंनि फार्स्ट एलबाम नों गैया दे, आंल'सो दङ। आंनिसो जागोनलाय बिनि फार्स्ट एलबाम माने अनजिया जिनि उदां अख्रां एलबामा दिनै जोंहा 1 मिलियन जाबाय भिउआ। बेखायनो जों बे एलबामखौ नायफिनदों आरो मायाव गोरोन्थि जादों, बबे साबसिन जादों बेखौ नायनानै जों एसे रिएक्सन दिन्थिनो नागिरदों आरो मिथिनाय नालाय ब्रा माननाय बुंना रायलायदो, लाजिदो मबाइलखौनो लाजियो सोरबा, जोंलाय मबाइलावसो रायलायदो दा न' लोगोफोर, मबाइलखौनो लाजियोनो सोरबा। 1 मिलियन जानायखाय जों बे एलबामखौ नायफिननो नागिरदों आरो बेसेबा गोबाव जाबाय, बेसेबा गोबावनि उनावसो 1 मिलियन। आयु आंलाय सानदोंमोन मा थाबैनो 1 मिलियन जागोनदां होननानै सानदोंमोन, गैया नङाबा न' बारा गोबाव लायाखैथ' 6 मान्थ 6 मान्थ लाबाय आरो 6 मान्थआ गोबाव नङा नामा? मालायनिया सोरहाबा बोसोर जानायानो 1 मिलियन जाबावा। ओमफ्राय जोङो बिदि रायलायबाय थानोसै ना एलबामखौ दे नायनोसै, होदो जागायनोसै न'? दे बिदिब्लालाय जोङो मामोनलाय रिएक्सन भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो, अब्लालाय लोगोफोर ना मा बुङो र' जों दाना एलबामखौ जागायनोसै। नै जाहांबाय, तुंतुल नांबाय, ओंखारबोसिगोन। सेनारि नांबाय न' मथु नै अनजिया थाबाय। बे जायगाया माबामोन ना, भुटान नङालै मा अरुणाचल, भुटान नङा, माबायावसोलाय गामियावसोलाय बा उदां खौरां बिखाया। नै आं बेखिनियाव बिराद मोजां मोनो आरोना, गावखौनो गाव बेखिनियाव बिराद मोजां मोनो। नों मोजां मोना आंजों? आंलाय मोजां मोनखायो, माने आं बेखिनियाव माहाय मोजांसिन मोनो आरोना। ओमफ्राय नालाय गुरजि नुखायो आरो हाथाइखौनो, अबेसे अनजिया एसे गुरजि खाना लोगोफोर। बे गुरजि गोजाखौ बुंबाय थानांगोनलै, माथो खालामनो लोगोफोर, इसोरानो गुरजि दाना हरबाय नालाय। एथ' मोजां जादों। ओमफ्राय नैबे दुब्लिया जोंहा मामोनलाय आदै लाहानिमोन आरोना। दैज्लां माबामोन मामोनलाय, बुंनो रोंलायलायला। नोंसोरबा बे एलबामखौ नायनानै माबादि मोनदों मिथिला, आङो बहाबा मोजां मोनदों, बहाबा आंलाय मा बुंनो, आंलाय गासिखौबो मोजां मोनखायो माथो। खिन्थु आं मेथाइखौ ओरैबादि मोजां मोनदों, सिंगाराबो निता मनि, आंनि फेभरेट सिंगार। आं बिनि मेथाइफोरखौ मा होनो खोनासंब्लाबो अहाया ओरैबादि गोदैना न', मोजां मोनखादों आरोना मेथाइखौ। मेथाइ लिरगिरियाबो बिराद मोजां लिरना होबायना आंनो, मेथाइ लिरनायाथ' मलेनानो न'।
मलेन नार्जारि बिराद बेयाव ग्रुप मोसाग्राया सोर सोर दंमोनलाय बेयावथ' जों गामिनि गोजायानो सानै जों गामि खाथिनि दं आरोना ओमफ्राय हनै दला बोखांबाय सोरबा लाबजे होननानै बुंना ओमफ्राय नायानो फायस्रायाखैमोन ओमफ्राय फायनाय बादि ओरैबायदि हावखांथिबाय देखायनांगौ जायोदि न' लोगोफोर ओमफ्राय ना बे एलबाम बानायनायाव दैज्लां जाबाय नालाय जा सान्दुं गोसाखामोन ओमफ्राय सान्दुंफोरानो जा खामथाबनाय इदि मोदोमफोरा जि गोसोम जालायलायदों ना आंना न' मोदो ओमफ्राय आङो बे एलबाम बानायनायाव बेसेबां दामनि मेकआप बानायनाय एसे खिथाना होनसै हाजारसेनि लस खालामदो जोंहा मुथुआ बारा फैसा होनो हायादि आंनो न' मुथु हाजारसेल' नामा दालाय सानसेयाव हाजारसे नङामोन होमबा हाजारब्रै सानब्रै नङादि सानब्रैल'सो हाजारथाम मालायफोरनिबा ना सानसेयावनो 10,000 बा आयु एखे 10,000नि मेकआप खालामबाबो एखे मानसिखौ मानसि बायदि नुखायो ओमफ्राय बिनि मोसानाय स्टेपफोरखौ आङो बिराद मोसानो मोजां मोनदोंमोन आरोना मोसानाय फोरोंग्रायाबो धीराज रामसियारि जोंनिथिंनिनो जोंनि खाथिथिंनिनो बिराद मोसानो रोंखायो बेथ' ओमफ्राय मोजां मोनदोंमोन आरोना फोरोंनाय मानायफोरखौ ओमफ्राय बे जायगाया माबानिमोन आरोना मामोनलाय माजबादथिंनिमोन आरोना माजबाद नङा माथो रुटा माबा रेल स्टेशन थिंनि न' रुटा रेल गेट जोब्बाय दानाथ' जोब्बाय ओमफ्राय बे जोबनाय समाव जोबनायनि मोसानो थांनाय समाव बेयावथ' गोजाननिफ्राय देखायबायना खोमसि देखायबायना गरम बोथोरमोन ना अयथासार गोलोमदैया ओरै मा होनगोन जेबथ' नङा मा होनगोन ओरै सिग्लाबजोबनाय बोहैनायमोन खिन्थु बेखौ खाथियाव साफायना होनायबा मा जागौमोन आयु आङो बेबायदि रिएक्सन भिडिअ खनसेबो लाफेराखै एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय मा बुंगोन मा रायलायगोन बिदि जालायलायदो आरोना ओमफ्राय बेखौबो आङो लाबोआमोन माने 1 मिलियन जाबाय नालाय बेसेबा गोबावनि उनाव बिनिखाय लाबोबाय आरोना ओमफ्राय बे एलबामनि सायाव फंनैसो मुथु माखौबा बुंगोन नामालै दे माबामोनखौ थेंक इउ होननानै बुंदोब्रा बे एलबाम बानायहोनाय मानसिफोर करिय'ग्राफ खालामनाय ओमफ्राय मोसाफानाय बिसोर ओमफ्राय मेथाइ दाननाय केमेरामेन जानाय बिसोरखौ माहाय थेंक इउ होननानै बुंदो आरो न' लोगोफोर सिबिनां रायजो राजाफोर ओमफ्राय सिबिनां रायजो राजाफोर नोंथांमोनानो अननानै नायनानै दिनै 1 मिलियन जाबाय उदां अख्रां एलबामनि प्रडिउसार मानगोनां जोंसार बर' बिथांनिसिम थेंक इउ नार्जारि केमेरामेन मेथाइ लिरगिरि मलेन नार्जारि लोगोसे मेथाइ खनगिरि नितामनि बर' आरो लोगोसे मोसानो फोरोंगिरि धीराज माने करिय'ग्राफार धीराज रामसियारि आरो लोगोसे मेकआपमेन बिथाङाबो धीराजानो लोगोसे मोसाफाग्रा लोगोफोर माने ग्रुपाव मोसानाय मोसागिरि नोंथांमोननिसिमबो साबायखर बावबाय नोंथांमोननि हेफाजाबजोंनो दिनै उदां अख्रां एलबामा 1 मिलियन भिउ मोनबाय बिनि थाखाय नायगिरि नोंथांमोनसिम साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों ओमफ्राय रिएक्सन भिडिअआ बिदिनो जाबाय आरोना आंथ' मिथियालाय नों केजि दं खिथालाय रायजोफोरनि सिगाङाव देलाय खिथालाय आङो 79 थगायदों आं 80 केजि दां माथो 1 केजि खमासो आङो बेसेबां दङ मिथिगौ लोगोफोर आङो 52 मोनथ' ओमफ्राय दाखालि एलबाम बानायनानै बारा मोजां खामजायासैना ओमफ्राय एसे हामबाय नामाथाय आंथ' हामनाय बायदि मोनाखैमोन हामबाय दां जिखिजाया माबा जाबाय आरोना 49 जाबाय ओमफ्राय लोगोफोर जोङो दिनैनि भिडिअखौ एसे
ओमफ्राय जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि उदां अखोरां एलबामखौ नायनानै 1 मिलियन थांहोनायनि थाखाय आं गोजोननाय थाबाय आरो नै दा बे मोनसे माबाखौ सिउ सोदेमबार बेखौबो आं आसा खालामदों आरोना थाबैनो 1 मिलियन खालामना होगोन होननानै गुड नाइट लोगोफोर बाय बाय